आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स एनडिपि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिपि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनीति स्वार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा खुनु एक्स एनडिपिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिपिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्चुअलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो खुलुमबाय बयनिसिमबो। मैयानि समाव जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन बिथांमोननिफ्राय बिस्वजित दैमारि बिथां आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बा बुंथिगिरि बिथाङा जे एक्स एनडिपिफोरखौ लानानै बिथाङा जे राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय दिनै एक्स एनडिपिनि समायसाखौ मावफुंनो थांदों होननाय जों खौरां बिजोङाव नुनो मोन्दों। नाथाय जों बेखौसो कुइसन खालामनो लुबैयो। दिनै नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जिथु बिटिआर गोजोन गोरोबथा खालामबाय, बै बिटिआर गोजोन गोरोबथायाव मोनबोफानाय माखासे एमअएस माखासे क्लजेसआव जा बुस्थु लिरजानाय नोंथांमोननि सोरबा एक्स केडारफोरा हायेनास जाथों नन हायेनास जाथों बिथांमोननि समायसाया जोबनांगौ आरो नोंथांमोना रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनजोबनांगौ आरो एक्स ग्रेसिया मोननांगौ। नाथाय 4 बोसोर खावसे बोसोर बाबेनलांनायनि उनावबो दिनै एक्स एनडिपि बिदा फंबाय बा नोंथांमोननि कमरेड लोगोफोरनि समायसायानो दिनै जोबनानै थाङासै, नोंथांमोना मावफुङासै। नोंथांमोना बिटिआर सरकाराव दिनै एसेबां गोरा गोग्गोम दैदेनगिरि जेरैहाय फेरेंगा बसुमतारी, गबिन्द बसुमतारी बिथांमोन थासेयावबो दिनै नोंथांमोना एक्स एनडिपिनि समायसाखौ मावफुङाखैसै। दिनै जुदिहाय बे एक्स एनडिपिनि समायसाया मावफुंजायासैब्ला गेदेमा बिस्वजित दैमारिया नोंथांमोननि समायसाखौ मावफुंना होनो ओंखारदोंब्ला बेवहाय मा गोरोन्थि दङ? बेवहाय मा गोरोन्थि दङ? दिनै नोंथांमोना नोंथांमोननि समायसाखौ मावफुंनानै लानो हायाखै आरो जिथु एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन दादों नोंथांमोना इउ पिपलनि सुंथागिरि जानो, नोंथांमोना इउ पिपलनि डिफेन्डार जानोसो बे एस'सिएशनखौ दादों नामा? दिनै नोंथांमोना दाजेननाय समाव बिसेफ महरै दानानै फैयै एनडिपि मुं होनानै नोंथांमोना गोलाव बोसोर हाथियारनि गेजेरजों संग्राम खालामबोदोंमोन। बैनि उनावहाय नोंथांमोना फेक्सननि उनाव फेक्सन जाबोदों। दिनै बैखौनो लानानै नोंथांमोननि जिथु समायसाया नोंथांमोना जिथु मोनसे समाव हाथियारनि गेजेरजों सरकारनि हेंथायै दावहा होदोंमोन, दिनै नोंथांमोनहा नोंथांमोननि न' फारसे बा नोंथांमोननि दाहार फारसे गिदिंबोफिननानै नोंथांमोननि थांखि जाफुङै मोनफुङि बैफोरखौ बाद दोनथ'नानै दिनै जे नोंथांमोना नैबे सिभिल ससाइटियाव फिन थांनानै थाफिननो थाखाय नोंथांमोनाबो जे माबा मोनसे राहा मोननांगौ आरो दिनै कर्ट कासारि गाबाय थानाङोब्ला सोरबा केस गोनां बेक्तिफोरा माबायदि थासारिजों भुगिनांगौ बेखौ बयबो दिनै मिन्थिगौ। बिनिखायनो नोंथांमोननि समायसाया जाहाथे समादा जाथोंसै, नोंथांमोनाबो न'खराव आलो गोजोनै संसार मोनजाथोंसै, बै असिलाखौ लानानैसो दिनै गेदेमा बिस्वजित दैमारिया दिनै नोंथांमोननि समायसाखौ मावफुंनो होननानै बिथाङा दायथ' रुजुननो थाखाय थांखि दैखांदों। दा बेवहायबो नोंथांमोना बिथांखौ राजखान्थिनि लाबालाबनि थाखायसो बिथाङा बेबायदि खामानि मावनो नागिरदों। बिथाङा एक्स एनडिपिबो नङामोन बा बबेबा जोंनि आफादजों सोमोन्दोबो गैयामोन, बेबायदि बुंनायखौ जोङो गनायथाव नुवाखै। आरो दिनै नोंथांमोना एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि गेजेरजों नोंथांमोननि समायसाखौ सुस्रांनो होननानै एक्स एनडिपि इउनाइटेड फरामखौ दादोंब्ला मानि थाखाय दिनै नोंथांमोना गोदानै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ दाफिनखो? अब्ला बै नोंथांमोननि नोजोरा मा? नोंथांमोना इउ पिपलखौ मदद खालामनो, सापर्ट खालामनो, बेगदार जानानै खामानि मावनो, बैनि थाखायसो दिनै नोंथांमोना एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ दादों। नङाब्ला दिनै नोंथांमोना मोनसे जौसाङावनो थानानै मोनसे प्लेटफर्मावनो थानानै जाय गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोना क्लजेसफोराव लिरनानै लाबोनाय दिनैसिमबो मावफुंजायाखै। दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय माखासे दैदेनगिरि माखासे केडार्सफोरा दिनैबो उदां अखोराङाव फैयाखै। दिनै बैखौ मावफुंनो नोंथांमोना मोनसे जौसाङावनो मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो नोंथांमोना सरकारखौ प्रेसार खालामनो हानांगौमोन, नारसिननो हानांगौमोन, आपिल खालामनो हानांगौमोन। जेरैखि जाया नोंथांमोननि समायसाया समादा जायो, बैनि थाखायसो नोंथांमोना थांखि आजावनांगौमोन। नाथाय नोंथांमोना दिनैसिम जाय बिथांमोना केस गैया बा सोरबाहा दङ, बै
बिथांमोननि केसखौ नोंथांमोना रुजुनफानो बानानै दिनै थाखा फैसानि लालसाव बबेबा पार्टिखौल' नोंथांमोना नायनानै बै नोंसोर गोदो गोदाय जिथु हाग्रायाव हाथियारजों दावहा होदोंमोन बै समाव नोंथांमोननि अनलायनायखौ दिनैनि समाव नोंथांमोना बावगारनोसै नामा अब्ला दिनै नोंथांमोना बावगारनो सानदोंब्ला दिनै नोंथांमोना जा एक्स एनडिएफबि बिमुं मोनबाय थादों बे नोंथांमोननि नांनायनि थाखायल' बिमुं मोनाखै दिनै बे नोंथांमोननि एक्स एनडिएफबि बिमुं होनायाव बर' रायजो राजाफोराबो कन्ट्रिबिउसन दं डेडिकेसन दं बिथांमोनाबो भिक्टिमाइज जानांदों बिथांमोनाबो सात जारला सैनांदों बिथांमोनाबो सोरबा दाय गैयै बर'नि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनाबो आर्मि पुलिसजों बुख्रेब जादों सोरबा जिनाहारि खालामजालांदों सोरबा जाहोनाय लोंहोनाय न'खरफोरा थेर बेथेर जालांजोबदों अब्ला नोंथांमोना माखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबिआ दिनै मानो मोनसे जौसाङाव थानानै खामानि मावनो हायाखै दिनै जुदि बिस्वजित दैमारिया नोंथांमोननि समायसाखौ मावफुंनो थांदोंब्ला बिनि सायाव मानो हेंथा होनांगौ दिनै नोंथांमोना ज' खौसे थानानैसो खामानिखौ मावनांगौमोन नाथाय नोंथांमोना दिनै मानो बेले बेजे सोरजिबाय थानो नागिरदों दिनै एक्स एनडिएफबिनि समायसाखौ मावफुंना लानांगोन आरो बे गोरोबथानि गेजेरजों मा मोनबोदों मा मोनबोआखै बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन दिनै नोंथांमोननि इउपिएल सरकारा दिनै नोंथांमोननि बेवहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा दिनै नोंथांमोननि समायसाखौ मावफुंनानै होनो हायाखै बेयावनो आरो नोंथांमोना प्रमद बर'नि उन उन थानानै खामानि मावबाय थानो नागिरदों अब्ला दिनै नोंथांमोनखौ मा नुदों नोंथांमोनखौ स्वार्थ लबि सेल्फिश नोंथांमोना नोंथांमोननि पकेटखौ गरम खालामनो नोंथांमोननि साननाय लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो बेबायदि एक्सट्रायै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दानायखौ रायजो राजाफोरा मोनथिनो मोन्दों आदारवाइज नोंथांमोना जुदि बेबायदि गैयामोनब्ला बर' हारिनि थाखायनो नांबोदोंमोनब्ला दिनै बर' हारिनो नोंथांमोना मा होफैनो हादों मा होफैनो हायासै जों बेफोरखौ हमबावला खिन्थु जाथिनि दावहारु बिर जोहोलाव हिसाबै नोंथांमोनखौ मान होयो नोंथांमोना मोनसे जौसाङाव थानानै नोंथांमोननि समायसाखौ सोरनाबा गिदिरानो जा सोरनाबा फिसायानो जा समादा खालामनो थाखायसो नोंथांमोना राहा लामा लानांगौमोन नाथाय नोंथांमोना गावस्रा गावस्रि थानानै नोंथांमोननि समायसाखौ सोर फोजोबनानै होगोन दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकार बा बिटिआर सरकाराबो मावाब्ला फेरेंगा गबिन्दआबो खुगायावल'ब्ला जेबो मावनोनो नाजायाब्ला अब्ला मा होननानै जोङो माबोरैहाय गनायनो हानो आरो मा होननानै बुंदों राजुब नार्जारिया एक्स एनडिएफबिफोरखौ सख'नायनि थाखाय जाखिनि खामानि मावबाय थादों बै बख'नो थाखाय खामानि मावग्रा बिथांमोननो बिटिआर बिटिसि सरकारा सहाय हरबाय थादों होनदों बेफोरखि खोथा हरदोंमोनब्ला दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बै जाय बिथांमोना नांसोमबाय थादों बिथांमोनाबोथ' मालाबा मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों नंगौखौ बुंगौमोन ना बिटिआर सरकारा अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों रांखान्थि मदद होनायनि गेजेरजों जों मावबाय थानो हादों बेबायदिखौथ' बुंगौमोन नाथाय दिनैसिमथ' बुङाखैना अब्ला बेवहाय जों मा नुयो दिनै एक्स एनडिएफबि नोंथांमोनखौ जोङो गोरबो बिखाजों मान सनमान होयो जों बर' हारिनि दावहारु बिर जोहोलावजोमोन नोंथांमोननि समायसाखौ फोजोबस्रांनानै लानो थाखाय नोंथांमोना मोनसे प्लेटफर्माव थानानै नोंथांमोना खामानिखौ मावलां बाव सोरनिबा राजखान्थि लाब जायो जाया बेफोरखौ मेटार खालामनाङा खिन्थु नोंथांमोना मोजाङै मोजां थांनानै थानो थाखाय न'खराव आलो गोजोनै संसार खुंनो थाखाय नोंथांमोना मोनसे जौसाङाव थानानै नोंथांमोननि समायसाखौ समाधा खालामनो नाजानाया नोंथांमोननि फार्स्ट प्रायरिटि होनो गोनां नोंथांमोननि दायथ' बेखौसो जोङो खावलायो दिनै सोरबा लाब जादों लाब जायाखै जोंहा बेफोरजों मेटार गैया दिनै जोङो बुंबाबो लाब गैया बुङाब्लाबो लाब गैया जों एक्स एनडिएफबिनिबो मानसि नङा सोरनिबा आफादनिबो मानसि नङा सोरनिबा पलिटिकेल एंगोलनिबो जोङो सापर्टारबो नङा दा बेवहाय जों बेखौल' लुबैयो एक्स एनडिएफबि जोहोलावजोफोरनि जिथु समायसाया दिनैसिमबो जोबाखै जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै माखासे केसफोरा दिनैसिमबो डिजल्भ जायाखै माखासे एक्सग्रेसियाफोरबो मोनाखै माखासे रिहेबिलिटेसन पेकेजफोर मोनाखै आरो जिथु नोंथांमोना जायहा बैसो थानाय जायहा एसे एनै एजुकेसन क्वालिफिकेसन दं बिथांमोना दिनै साकरि मोननायनि खोथा दं बैफोरखौ मावफुंना लानो थाखाय नोंथांमोना ज' मोनसे प्लेटफर्माव थानानै खामानि मावनाया मोजां आदारवाइज दिनै नोंथांमोना एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दाबाय समफोरा माबा मोनसे दाबावगोन
आरो उनावहाय माबा मोनसे दाबावगोन बिब्दिब्ला नोंथांमोननि बे जेंनाया बेबायदि जेंनायैनो थाबाय थागोन। दिनै नोंथांमोना नुदों, दिनै नोंथांमोना मोनसे प्लेटफर्माव थानानै नोंथांमोना एज ए सिटिजेन अफ भारत हादरनि जानानै, आसामनि थागिबि जानानै, BTCनि थागिबि जानानै नोंथांमोना पलिटिकेल भाबै नोंथांमोना भटार्स राइट थानाय हिसाबै नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो, जाय बायदि बिजाथिनो भट थुनो गोसो थु, नाथाय नोंथांमोना जयै मोनसे जौसाङाव थानानै नोंथांमोननि समयसाखौ फोजोबना लानायासो मोजां। नङाबा नों थोंजोङै सोरनिबा पलिटिकेल एंगोलनि डिफेन्डार जानानै बाव नों थाबाय थागोन, बै बेराफारसेना मोजां मोननाय नङा आरो बै बेराफारसेना बेराफारसेनिखौ सुखुनाय नङा, बेबायदि जायो। बेखायनो नोंसोर मोनसे जौसाङावनो था, नोंथांमोना नोंथांमोननि मरेल राइट हिसाबै जायनो भट होनो गोसो होबानो जाबाय, मानोना नोंथांमोना अधिकार दं, जायनो गोसो बेनोनो भट थुनो हायो। नोंथांमोननि अधिकारखौ रावबो सेख'नानै लाया। बेखिनिखौ बुंबाय। बेवहाय सोरनिबा लाब लसखौ जों लुबैया। एनडिएफबि नि समयसाया जोबनांगौ। जोबथेसालियाव थानांनाय एक्स एनडिएफबि बिथां जोहोलावजो बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनांगौ आरो बैनि थाखाय नोंथांमोना जयैनो खामानि मावगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।